आं आसा खालामो बे बाराव थांनाय बाराव जेसेबां माने भट मोननानै देरहासार जादोंमोन एबार बांसिन नट लेस देन माने 70,000 बेब'धानाव देरहागोन होननानै आं मिजिंथियो। आं बुंनो हाला, बिथाङा राइट दङ। बिथाङाबो सासे नागरिक, भारतीय नागरिक बिथाङा, आरो डेम'क्रेसि हादोराव बयबो बिजाथि जानो हानाय मोनथाया बयहाबो दङ। आं बुंनो हाला, बिथाङा राइट दङ। बिथाङाबो सासे नागरिक, भारतीय नागरिक बिथाङा, आरो डेम'क्रेसि हादोराव बयबो बिजाथि जानो हानाय मोनथाया बयहाबो दङ। बिथाङा निस्सय बिथाङाबो गेलेदों, मोजां मोनदों, आरो बिथांनिसिम आंनि जेनोखि गोसो सिंनि शुभेच्छा बेखौ आं बिथांनिसिम हरो। आरो बिथाङाबो जाहाथे रायजोजों अनसायजाथों आं बेखौ बुङो। आं बिनि बेरेखायै जेबो बुंनो आं गोसो गैया। गाव जेरैबायदि मावगोन बिनि फिथाइखौ बियो मोनगोन। मोजाङानो जाथों, बेखौनो आं बिथांनिसिम शुभेच्छा जासिहरो। नोंथांखौ माबायदि रायजो राजाफ्रा सहाय सुबिदा खालामगोन होनना सानदों? रायजो राजाफ्राथ' आं दिनैल' मैयासोल' जे बिजाथि जादों बिनि थाखायल' नङा। आं गोबाव बोसोर आं बेवहाय चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि अफ पिपलनि आफादगिरि जानानै आं रायजोफोरजों खाथियाव थाबोनानै खामानि मावबोदों। रायजोफोरनि गोसोखौ आं हमदां मोनजोबो, आरो बिथांमोनाबो आंनि गोसो बा आंनि मावनाय दांनायनि जेनोखि सिस्टेम, बे सिस्टेमफोरखौ बिथांमोना मोनथियो जेरावबो, आरो जेरावबो जेरैबो माने कपारेसनखौ बिथांमोना होगोन। आरो आं आसा खालामो बे बाराव थांनाय बाराव जेसेबां माने भट मोननानै देरहासार जादोंमोन एबार बांसिन नट लेस देन माने 70,000 बेब'धानाव देरहागोन होननानै आं मिजिंथियो।